Gurmany ताला मुखारि नाबो थांमारो। खुलुमबाय आंनि लोगोफोर। नैबे भिडिअखौ नुफ्लांनानै ओरैबायदि मिनिफ्लांदों, मानि दासिमबो मिनिफ्लाङो आरोखि, बावाखै। जोंहाथ' एखमबा समाव जेन'बा गारि सालायो मायो, लामा सामा जेन'बा हासुफ्लाङो मायो, सोरबादि जेन'बा खेबफ्लांगोन। केमेराफ्राथ' दानि केमेराफ्रा ओरैबायदि दाम गोसा जाजोब्बायना, आयौ फकास खालामो आरो नों जुम खालामबानो खाथियाव नुजोबो, ओइसडि कुवालिटि गोजा। मालाबानि समाव एक्सिडेन्ट जागोन साननानैनो गिनानैनो आंहा नैबे भिडिअखौ नायफ्लांनानैनो हासुनो गोसो जाला। फाग्लासो मा खिसिमजों नुफ्लांखो बे भिडिअखौ। Anjay!